न' सिङाव मोजां हाबायावनो लायखागोन ना हेल' लोगोफोर जोंहा नै हाबा जानो ओंखारदों गासैबो फेमिलि ओमफ्राय दायो मोनहैनानै खोन्थिनोसै लोगोफोर दायो थांसै नै जा बेथायाव ओमफ्राय नै सासेया बेग दांगासिनो बेगा थिखांलायनो हायाखै नामालै बेगा थिखांलायनो हायाखै नामा गिब माखालाय गिबा बोरो गिबा ओमफ्राय सासेया न'आव मोनहैबाय माबा लामायाव मोनहैबाय ओमफ्राय जोंबो थांसै नायखिनाय बाबा नायखिनि बा दायो ओंखारलांसै दे लोगोफोर ओमफ्राय दायो देखायसिगोन गासैबो थांगोन आरोना जों साब्रैबो जागोन नै लोगोफोर जोंहा ओंखारबाय दायो हाबाथिलियाव थांसै नै बिफाजों माला नै गिब माखाया थौदो फुरा जाम जाना दं लोगोफोर अबेयाव गाव लोगोफोर मालाय सान मोनबा मोजां जाथारनोबा बिबारा जि साफा जाना दं लोगोफोरनो हाबाथिलि मोनफैबाय बरिया साजायखादों सिङाव हाबनोसै सिङाव हाबहैनोसै दायो जों बिसोरो माबानो थांदों हौवा गोदान बरायनो दैलाय माबाया दायो नै लोगोफोर हाबग्रा मा नुखो ओमफ्राय जोंहा नै बरिया साजायखादोलै ini जायगानि situ nah हिनजाव गोदाना लोगोफोर खोन्थिखाबाय आङो हिनजाव गोदानखौ देखायफैग्रोबाय लोगोफोर नों लाजिदों नामा नै लोगोफोर दायो जोङो हाबायाव मोनफैनानै नै बेयावहाय हाबा होसिगोन आरोना बर गोदान हिनजाव गोदानखौहाय जिरायना दं बुहुद फिर जादों मार मानसिखा जोंनिबा हराव बिदियानो जाया दहाय थांनो होदोंमोनानो गोजौआव थांनो होदोंमोन नायनो गुलुगोबो थांबा थाङानो खैनानि बिफाया लोगोफोर नै बर गोदानखौहाय फुजा खालामग्रोदो आरोना ओमफ्राय दाहाय ओइलाय एसे गोबाव जाना फैबाय इयो बिफा फैयालै मानसि गिदिर